फोरानो एनिथिं एमजेआव नांदो खोमा, बिनिखायनो बिनियाव बिबायदि जादों ना। बिदिनो बहुत मानसिखौनो बिदि बि लाइफ धंख खालामदोंमोन। स' बिनिखायनो बिहा पाप नांदों, पापनि फल मोनदों बियो पाप। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, एनिथिं एमजेनि सायाव पुजा बर' बिथाङा मा फिन जाथाय होदों आरो माबायदि बुंदों, एसे खोनासंनानै लाग्रोदो। बिराद गाबदों एनिथिं एमजेया होननानै बिराद गाबदों। मालायनि दुखुआव गाबनो मोना देलाय। एनिथिं एमजेया हिनजावफोरखौ, सिख्लाफोरखौ, आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा, नंगौना? बे एकदम राइट। बाट एनिथिं एमजेया मालायखौ बिराद गियान होयोमोन, गियान बा मिटिं मिटिं थांनानै बिराद गियान होयोमोन। वाव, बिनि हिनजावनो दायखौ गारनो नागिरदो। एनिथिं एमजेया मिथिया हसिया सानना गारा मालायनि लाइफनि भिडिअफोरखौ जानला मानला एगारोमोन ससियेल मिडियाआव। थ' जायनि मानसि भिडिअफोरखौ लानानै बेबायदि जानला मेनला एगारोमोन, बेखौथ' दुनियानि मानसि मिथिजोब्बाय। मिथिजोबनाया मा जाखो? इसोरनि न'खरनि मानसिफोरा, इसोरनि फेमिलि मेम्बार्स, बिनि गामिनि मानसिफोरा बेखौ हामा मोननाय जाबाय। थ' बिराद दुखु मोननानै किसुमान मानसिया हाव होयो। हाव होनाय होबाथाय बे हावफोरा नाङो आरो बे हावफोरानो एनिथिं एमजेआव नांदो खोमा, बिनिखायनो बिनियाव बिबायदि जादों ना। बिदिनो बहुत मानसिखौनो बिदि बि लाइफ धंख खालामदोंमोन। स' बिनिखायनो बिहा पाप नांदों, पापनि फल मोनदों बियो पाप। डाइरेक्ट बुंखादों आं। फुजा बारा ना बर', आं मेन्टेलि आनस्टेबोल मानसिफोरनो माने पुजा बारा पुजा बारा राना पुजा बारा पुजा बारा ना बार'। आंनि टाइटेलखौबो मोजाङै बुङाखैमोन। ओरैबायदि खेस्रा मानसिमोन, जायनि फलाव दिनै बि गाबनो गोनां जादों। मालाबा बुंदोंमोन नामा बर' सिख्लाफोर नों हारसा सेंग्राफोरजों हाबा जानो मालाबा बुंदोंमोन नामा आङो? हा, दा माबोरै मोनदों? बेथ' गाव बर' हारिनि सेंग्रायानोथ' बर' हारिनि सिख्लाखौ बदनाम खालामबाय दखन। हारि बर' हारि समानानो जाबाय दखन। दा सोबबो हामा गाज्रि, हामा गाज्रि थाखाय बर'आवबो बहुत हामा गाज्रि दङ, जेरैबायदि आरो गुबुन हारियावबो दङ, नङा? दा मोनसे लाइफआव जि जाबाय जाबाय थाथों, आंजों बेफोर दरखार गैया, डन केयार। मानोना आङो डाइरेक्ट बुंखादों, आं सिदा बाथ्रा सिदा। एन्थिं एमजिया आंखौ खालामनायखाय आंबो बेखौ खालामबाय, मोनथिना लाखा। थ' लोगोफोर, फुजा बर' बिथाङा एनिथिं एमजेनि सायाव माबायदि बाथ्रा एबा फिनजाथाय होदों, नोंथांमोना खोनानो मोनबाय जानो हागौ। एनिथिं एमजे बिथाङा फुजा बर'नि सायाव गोदोआव बा सिगाङाव माबा माबि गोबां बाथ्रा बुंदोंमोन जानांगौ। बेनि थाखायनो फुजा बर'आ बेबायदि फिनजाथाय एबा रिप्लाय होदों। आरो बिथाङा जोबनायाव बुंदों, बुंनो गोसो जानानै बुङाखैमोन, माने बिथांखौ सिगाङाव माबा माबि बुंनायनि थाखायसो माने बिथाङा रिप्लाय होदों आरोना। आरो बेबायदि भिडिअ बिथाङा बानायफेराखैमोन होनना बुंदों आरोना, दिनैसो फार्स्ट टाइम बानायदों होननानै बुंदों।